खुलुमबाय गासैबो रायजो राजा बिथांमोनखौ आंनि सिबिरानि फेमिलि इउट्युब चेनेलाव बरायग्रोनानै लाबाय। दायो आरोबावहाय आङो माखासे आयदानि सायाव सावरायनो होनानै दिनै भिडिअखौ बानायबावबाय। नोंथाङा जुदि आंनि चेनेलाव गोदानबा आरो दासिमबो नोंथाङा आंनि नैबे सिबिरानि फेमिलि इउट्युब चेनेलखौ साबस्क्राइब खालामाखैबा अन्नानै बे चेनेलखौ साबस्क्राइब खालामनानै लानो हागोन। मानो होननानै बुङोबा बे चेनेलनि गेजेरजों जोङो गुबुन गुबुन आयदानि सायाव सावरायो, लोगोसेनो फेमिलि ब्लगबो एंगारो। जुदि नोंथाङा बेफोरबायदि कन्टेन्ट नायनो गोसो दङबा बा इन्टारेस्ट दङबा आंनि नैबे सिबिरानि फेमिलि इउट्युब चेनेलखौ साबस्क्राइब खालामनानै लानो हागोन। दायो जोङो दिनै मोननै आयदानि सायावल' सावरायगोन लोगोफोर। मोनसेया जाहैबाय जोबोद गोनांथार, जों गासै बर' रायजो राजानि थाखायनो बे आयदाया जोबोद गोनांथार। आरो मोनसेया जाहैबाय आङो रादाय होखादोंमोन, बे रादाय होनायखौ आङो दिनै फोरमायगोन। मा रादाय होननानै बुङोबा इउट्युबनिफ्राय आं दासिम बेसेबां आर्निं खालामनो हाखो बेखौ आङो फोरमायगोन होननानै नोंथांमोननो रादाय होदोंमोन। बै समावहाय थुलमुलै खिथानाय जादोंमोन, एसे एक्जेक्टलि बेसेबां मोनमारदों बेखौ खोन्थानाय जायाखैमोन। 10-20 लाख बेबायदि होनानै थुलमुलावनो फोजोबनानै दोननाय जादोंमोन आरोखि ना। ओमफ्राय आङो बेखौ मोजाङै खोन्थाफिनगोन होननानै आङो बै समाव बुंनानै दोनखादोंमोन। बेनिखायनो आङो दिनैनि नैबे भिडिअनि गेजेरजों मोजाङै आङो खोन्थानो होननानै सानदों आरोखि। बे मोनसे जाहैबाय रांनि सोमोन्दै खोन्थानायनिबो माखासे खारन दङ दे, बेखौ आङो बुंग्रोफिनबावबाय आरोखि ना। मानो होनबा बेजोंबो जों थुलुंगा मोननो हायो। सोरबाया जुदि खामानि मावनानै मोजां फिथाइ मोननो हायोबा, मिथियैफोरा नोंमारगौथ' बेबायदि मावनानैबो जोङो गावनि आथिङाव गसंथानो हायो, बेबायदि मोनसे थुलुंगानाय मोननो हायो। आरो जोंबो मोजाङै मावोबा, जोंबो नांथाबनानै खामानि मावोबा जोंबो बेबायदि जाफुंसारनायखौ मोननो हागोन, बेबायदि मोनसे थुलुंगानाय बा पजिटिभ मोनसे फैयो आरोखि ना। बे जाहैबाय मोनसे आयदा। माने आङो इउट्युबाव बेसेबां आर्निं खालामनो हादों हायाखै बेखौ आङो फोरमायगोन बे भिडिअनि गेजेरजों। आरो मोनसे आयदायाव नैबे दिनै व्हाइट बर्डआ दिनैनि बे भिडिअ खामानि होगोन आरो बिराद मोजां खामानि होगोन आरोखि ना बियो। जोंनि गासै हारिनि थाखायनो आङो दिनै मोनसे भिडिअ बानायनो सानदों, मोनसे टपिकनि सायाव आङो बुंनो सानदों। आं बे टपिकखौ सिगांनिफ्रायनो लाबोनो साननानै दंमोन, खिन्थु लाबोनाय जायाखैमोन आरोखि ना। अनेक समाव अनेक जाहोननि थाखाय आङो लाबोआखैमोन बेनि सायाव भिडिअखौ। दा आङो फाइनालि जायनि सायाव आङो भिडिअ बानायनो थांगासिनो दङ बेखौ लानानै आङो जोबोद माने गोग्गानाय मोनदों आरोखि ना, जे फाइनालि दिनै बे समा फैमारबाय। आङो दिनै बेनि सायाव भिडिअ बानायनो मोनमारसिगोन, बेखौ लानानै आङो जोबोद गोजोननाय मोनदों। दायो आङो नोंथांमोननो फोरमायनि। आं बेयाव मा लिरदों, आं मोदानदों एसे, अब्लाबो नोंथांमोनहा हमनो हादों जानांगौ। आं बेबो आं, ANG आं, बेबो आं। दायो नोंथांमोनहा बबेखौ बांसिन इउज खालामो, बाहायो? नैबेखौ नङा होनबा, ANG, नैबेखौ जोङो बाहाया। दा खोथाया जाहैबाय मा, जोंनि बर' रावा 8 शिड्युल 9थि फारियाव हाबखानाय। जोङो बेफोरबायदिखौ मबाइलाव, लेपटपाव जेरावबो जों लिरनो हायो। आरो बेफोरबायदिनि थाखायनो जोंनि गेदेमाफोरा गोबां जिउ बावसोमबोदोंमोन, जाहाथे जोंनि उन जोलैफ्रा बेफोरबायदि नैबे आंनि सोलायै नैबे आं, नों बेफोरखौ जाहाथे जों लिरनो हायो, जाहाथे जों बाहायनो हायो। जेरावबो स्कुलाव जों लोगोसे जोङो अफिस कासारि बेफोरावबो जाहाथे जों बाहायनो हायो, जेखि जाया जायगायाव जोङो जाहाथे बाहायनो हायो। बेनि थाखाय जोंनि गेदेमाफ्रा गोबां सोमावसारबोदोंमोन। सोमावसारनायनि गेजेरजों जोङो बर' रावखौ 9थि फारियाव जायगा आवग्रिनो हादों बर' रावा। थिग आसे, गोलाव बोसोर जाबाय बर' रावा जोंना 9थि फारियाव हाबनाया। नाथाय जोङो फेसबुकआनो होन, इउटुबानो होन, बा जायखिजाया ससियेल मिडियायाव जोङो कमेन्ट हरनायफोर बा माबा मोनसे पस्ट खालामनायाव लिरोबा नैबे जोंहा रमान हांखोजोंसो लिरो। आं, ANG, आं, बे रमान हांखोजोंसो जोंहा लिरो। जोंहा बर'नि जि गारां हांखो, खौरां हांखो दंखायोमोन, बेजों जोङो लिरला। जाहोना मा? नोंथांमोनहा मिथियाबो जानो हागौ। नोंथांमोनहा मिथिया नामा कि मबाइलाव जोङो, लेपटपाव नैबे बर'नि जोंनि आखरजोंनो जोङो लिरनो हायो। जोङो गुबुनफोर एसामिस चेनेलाव थाङोबा जोङो कमेन्टफोराव हाबहैयोबा नुहैयो, मालाय बिस्रा मालाय गावसिनि असमिया रावजों, असमिया हांखोजोंनो रग' रग' लिरजोबो, गासैबो असमियाजोंनो लिरजोबो। साफा सानैयाल' रमान हांखोजों लिरो बा कमप्लिटलि इंलिसजों लिरो। नाथाय जोंनिया
बर' मिडियाम फरायनाय अब्लाबो जोङो नैबे गारां हांखो खौरां हांखोखौ बर'निखौ लिरालासे नैबे रमान हांखोखौसो जोङो बाहायो जेराव नैबे जोंनि गारां हांखो खौरां हांखोखौ जोङो बाहायनायखौनो नुनो मोना जायखौ लानानै आङो जोबोद दुखु मोनो जों मानो मोनखानाय बुस्थुखौ जोङो मानो बाहायनो रोङासै जायखौ मोननो थाखाय जोङो एसेग्राब गोदोनिफ्रायनो खुथार धरना होबोदों जिउ बावबोदों मुंख्लं जाबोदों बायदिसिना जेंनाजों जोङो भुगिबोनो गोनां जादों नाथाय मोननायनि उनावबो जोङो मानो बाहायासै बेखौसो लानानै आङो दुखु मोनो आरोखि नोंथांमोना हयथ' मिथिया जानो हागौ बेबायदि लिरनायनि सेटिंखौ बहा मोनो बेखौ नोंथांमोना हयथ' मिथिया जानांगौ अब्ला नोंथाङा मा खालाम गुगोल प्ले स्ट'राव थां गुगोल प्ले स्ट'राव थांनानैहाय जि बर्ड होननाय मोनसे एप मोनगोन नैबे जि बर्ड होननाय मोनसे एप मोनगोन बे जि बर्डखौ डाउनलड खालाम बेनि उनाव गासैबो सेटिंखौ खालामनानै ला अब्लानो नोंथाङाहाय बर' आखरजों बेबायदि आखरे आखरे बर'नि जोंहा गारां हांखो खौरां हांखोजों जोङो लिरनो हागोन जायनाखि नोंथांमोनहा गोलाव समनिफ्रायनो गोलाव बोसोरनिफ्रायनो आं नों बेफोरखौ जायखिजाया जोंनि जि गोसोनि साननाय बेफोर रमान हांखोजों नोंथांमोनहा लिरनानै पस्ट होबोबाय कमेन्ट होबोबाय बेनिखायनो नोंथांमोनहा लिरनायाव एसे उसुबिदा मोननो हागौ फार्स्ट टाइम बर'नि गारां हांखो खौरां हांखोजों लिरनायाव एसे उसुबिदा मोननो हागौ नाथाय माखासे समसिमल' थागोन नैबे उसुबिदाया नोंथांमोनहा मा खालाम सब समाय एनि टाइम नङाब्लाबो सानाव मोनसे मोननै जुदि कमेन्ट हरोबाबो नैबे बर'नि गारां हांखो खौरां हांखोजों कमेन्ट होनो पस्ट होनो नाजा साननै सानथामसो बा मास मोनसेसो जुदि नोङो थुबाय थायोबा बियो उनाव अट'मेटिकलि आखाया हुदा जालांखागोन बर'नियावनो खारखागोन आरो नों जेरै रमानाव बा इंलिसाव नोंना जेरै आखाया स्मुथ खारो थिग बेबायदिनो नैबे जोंनि बर'नि गारां हांखो खौरां हांखोजों जोङो लिरनायावबो आखाया स्मुथलि बा मोजाङै खारगोन आरोखि ना बेखिनियानो बेखौनो आङो गोलाव समनिफ्रायनो भिडिअ बानायनो सानगासिनो दंमोन बे आयदानि सायाव भिडिअ लाबोनो आं सिगांनिफ्रायनो सानदोंमोन ओमफ्राय बिदिनो मिलायाखैमोन आरोखि ना गुबुन समाव गुबुन जाहोननि थाखाय मिलायाखै फारसेथिं बै एसबि बड' निउस चेनेल बेथ' मोनसे निउसनि थाखायसो प्रफेसनेल चेनेल नालाय बेनिखायनो बेयावबो आङो फोसावनो हायाखैमोन आरो जिहेतु दा आं गोदान चेनेल बेखेवबाय आरो बे चेनेलनि गेजेरजों जोङो बेबायदिनो माखासे आयदानि सायाव सावरायगोन होननानै बुंखानाय जादों बे चेनेलखौ बानायनायनि थांखियानो बेनोखा जेराव बुंनांगौ जायो बेयाव आङो बुंगोन होननानै दा दुखुनांथाव बावा बेनोबाव बेनि बेलायावनो आं बुंबाय दे दुखुनांथाव बावा बेनोबाव माखासे बर' हारिजों सोमोन्दो थानाय आफादफोरानो नैबे जोंनि बर' राव गारां हांखो खौरां हांखोजों नटिस फोसावबावा लाइजाम फोसावबावा एप्लिकेसन होबावा नैबे जोंहा रमान हांखोजोंसो होयो जाय दुखुनांथाव नोंथांमोनहा गाज्रि दामोन आङो नोंथांमोननि आफादनि नामखौबो दिनै लाला आङो नोंथांमोननिसिम बेखौल' खावलायो नोंथांमोनहा जोंनि बर'निनो गाराङा क बेफोरखौ बाहायनानै एप्लिकेसन हो बा लाइजामखौ हो बा फोसाव जिखु जाया फोसाव नैबे रमान हांखोनि जोंहा गोनांथि गैया बिदिखौ नाङा होननानै जोंनि रावनिनो नांगौ होननानै जोङो बेफोरनि थाखायनो जोङो गोदोनिफ्रायनो सोमावसारनानै गोबां सेक्रिफाइस खालामबाय आरो बे हिसाबै जोङो मोनखाबायबो 90 फारियाव जोंना बर' रावा हाबखाबाय अब्ला जोङो मानो बाहाया जोङो बाहायनांगोन बाहायोबासो थागोन नङा होमबा बाहायाबालाय बोरैथो जानो बेबो सानसे आरो मोनखानायबाबो गोमालांलायगोन अब्ला बै समावसो बुंसै मोनखानायानो गोमाबाय नाथाय दाया जों गासैनिबो जोंसो बाहायनो रोङाखै आरोखि ना दे बेखिनियानोसै बे आयदानि सायाव आं बुंनाया बेखिनियानोसै जोंनि बे गारां हांखो खौरां हांखो जोंनि बर'नि रावखौ लानानै आंनि बुंनाया बेखिनियानोसै दानिया बेजों लोगोसेनो आङो इउटुबाव बेसेबां आर्निं खालामनो हादों बेखौ आं बुंनोसै मोननै आयदाया गुबुन अब्लाबो आङो मोनसे भिडिअआवनो जयैनो बेखौ होनायनि जाहोनानो जाहैबाय नोंथांमोनहा खालि नैबेनि सायावल' कन्टेन्ट लानानै फैयोबा नोंथांमोनहा नायाबो जानो हागौ सापर्टबो खालामा जानो हागौ खारन बांसिन मानसियानो बेबायदि आरोखि ना जाय बुस्थुआ इम्परटेन्ट बेखौसो गालांनो नागिरो बेखायनो आङो बे मोननैखौ जयैनो खालामदों आंना गुबै थांखिया बैसोमोन खिन्थु बेजों लोगोसे जों माबा मोनसे सोदेराबा बे भिडिअआ मानसिफोरनि गेजेराव रायजो राजानि गेजेराव सौहैयाबो जानो हागौ जेरैबायदि सौहैनांगौ बेबायदि सौहैयाबो जानो हागौ बेबायदि साननानै आङो मोननैखौ जयैनो सरजाबबाय आरोखि ना दा जाहैबाय जोंनिया आङो इउटुबनिफ्राय बेसेबां रां आरजिनो हाखो सिगांनि भिडिअ आङो फोरमायखादोंमोन नङा होमबा आं इउटुबाव कमप्लिट 5 बोसोर जाबाय
5 बोसोर जाबाय आरोखि बेनि गेजेरावनो आङो मालाबा उन्दै गथ' जोनोम होनायाव मास मोनसे थानो गोनां जादों मालाबा बिदिनो 15 दिन थानो गोनां जादों बिनि गेजेरावनो आरोबा मालाबा आं कर'ना भाइरास जाजादों COVID-19 पजिटिभ जाजादों हस्पिटालाव एडमिट जानो गोनां जादों बेबायदिनो लोमजानाय साजानाय गेपफोर अनेक दङ आरोखि ना जायखिया बोसोरबा होनबाय आङो बोसोरबा खिनियाव आङो एक्जेक्टलि थार नङाबाबो एकदमबारे खासा खासिखौ आं खिथानोसै माने खाथि खालाखौ आं खिथानोसै आङो 30 लाखनि बारा मोनबाय 35 लाखसिमबो जानो हागौ गासैबो हिसाब खालामजोबोबा बा 35 लाखनि एसे बाराबो जानो हागौ आरोखि ना जायखिया आङो 30 लाखसिम मोननो हाबायखौ आङो एकदमबारे रोखायै आङो गोख्रोङै बुंनो हायो आरोखि एसे एनै बारा नंगौ खिन्थु 35 लाखनि बारा जागोन ना जाया बेखौ आङो एक्जेक्टलि बुंनो हाया आरोखि बोसोरबायाव बेनि गेजेरावनो माखासे गेप दङ बेखौबो साननो गेपआथ' थाखागोनखा नङा होमबा दा बेफोरबो आंनि खस्थ' खालामनायजों लोगोसे आंनि हाजबेन्डनि जि सापर्ट फिसायनि जि सापर्ट लोगोसे रायजो राजानि सापर्ट बेजोंसो आङो जाफुंसार जानो हादों नङा होमबा रायजो राजानि सापर्ट गैयालासेथ' आङो जेबोआनो नङा दाबो आङो जिर' दिनै जुदि रायजो राजाया आंखौ सापर्ट खालामनायखौ बन्द' खालामोबा दिनैबो आङो जिर' नङा होमबा रायजो राजानि मददजोंसो आं बिसिम सफैदों उननि समाव बेसे गोलावसिम आङो इउटुब चेनेलाव एक्टिभ जानानै थानो हायो बा आंनि SB बड' निउस चेनेलाव एक्टिभ जानानै थानो हायो बेखौ उनावसो मिथिसिगोन माब्लाबा खस्थ'खौ नायोबा दोनथ'नोसै नामा बेफोरबायदि सानो जितु फिसायाबो स्कुलाव हाबनाय सम जासिगोन नालाय दा बिदिबो सानो नाथाय जे रायजो राजानि सापर्टखौ आं माबोरैहाय नेवसिनो बेबो मोनसे जायो आरोखि ना गोसोआव गोनो गोथो जायो आरोखि ना बेखायनो उननि समाव मा जायो नायनोसै हानायमानिखौ आङो फोसावलांगोन बेबायदिनो खौरांखौ फोसावलांगोन SB बड' निउसनि गेजेरजों निउस हगारनायनि टाइमा एसे बिदिनो लेटफोरबो जानो हागौ मानो होनबा संसाराव हाबनायनि उनाव न'खरनि खामानि फिसा फिसौनि खामानि गोबां खामानि थायो नङा होमबा बेफोरनि थाखाय आङो समय मथे सिगांनि बायदि सम होनो हाला फिसाबो दं हिसाबै आरो नै दा एबारनिफ्राय बा फैगौनिफ्राय आङो फिसाखौबो स्कुलाव सोसिगोन हिसाबै बै समा माबायदि परिस्थिति फैगोन बेखौ आङो बुंनो हाया बै समा फैथारोबासो थारैनो प्रब्लेमा मा बेखौ आङो माबोरैहाय लांनो हागोन बा बे समजों आं माबोरैहाय गावखौ गोरोबहोनो हागोन बै सम फैबासो बेखौ आं मिथिगोन आरोखि ना बेखायनो उननि समाव मा जायो नायनोसै दा जोंहा दिनैनि भिडिअफ्रा बेखिनियानोसै नोंथांमोनहा बे भिडिअखौ हाजासे शेयार खालाम माखासे भिडिअनि क्लिप्सखौ लानानै एंगार होयो दे ओमफ्राय जाय बिथांमोनहा बिदि क्लिप्सखौ लानानै एंगार होयो बिथांमोनखौबो आं खावलायगोन नोंथांमोनहा क्लिप्सखौ गोलाव दाहो आरो नैबे फैसानि बेलायावल' नोंथांमोनहा बेखौ भाइरेल दाखालाम नै बै जाय बर'नि थाखाय बुंदों आङो बेफोरखौबो भाइरेल खालाम मानो होनबा बेफोरसो मेन इम्परटेन्ट नङा होनबा बेयो जों गासैनिबो थाखाय इम्परटेन्ट दिनैनि भिडिअआ एसेनोसै बिदिब्ला नोंथांमोना भिडिअखौ जोबजासे नायनायनि थाखाय रोजा रोजा आंनिफ्राय खुलुमनायखौ जासिहरनाय थाबाय गोजोन्थों